माब्लाबा माब्लाबा जोङो सोरखौबा मानसिफोरखौ नुनानै मोखांफोरखौ नायनानै जोङो माबायदि सानो मार रागा गोसा मार हारामि टाइपनि मार केस्रा बेबायदि जोङो सानो जों निजेखौनो निजे भाबियोदि मानसिखौ माने नायनानैनो जोङो सिनायनो हागोन सोर मानसिया मा रखम बेबायदि खोन्थाखो प्राय बयहाबो खानसे नङा खानसे मायावबा नङा मायावबा जोङो खोनानो मोन्दों आरो बेखौनो आङो माने एसे गुवारै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सानसेखालि न'खरसे मानसिया माने बिसोरनि गासै न'खरनि साब्रै साबा मानसियाबो सासे गथ' बिसोरनि न'खराव सासेल' गथ' दंमोन बिहा मोनसे गेदेर बेमारनि माने अपारेशन खालामनो थाखाय मोनसे हस्पिटालाव थांदोंमोन आरो हस्पिटालाव थांनानै जाय माने अपारेशन खालामग्रा डाक्टर बिराद गोबाव जाबाय माने नेनायाव फैयाबो फैया ओमफ्राय 1 घन्टासो उनाव बे डाक्टरा बिराद आथुर फैबाय फैनायाव बिसोरो गासैबो माने हावग्रिनानै होबाय मा नोंथाङा गोबाव जानानै फैखो दिनै जोंहानि गथ'आ माबा मोनसे जाबा सोर रिक्स लागोन मा बेबायदि बाथ्रा बिसोरो बुंनो हमबाय नाथाय डाक्टरा जेबो खोनासङा गारा गावनि अपारेशन थियेटाराव थांनानै ओमफ्राय दसे उनाव ओंखारबोनायाव आरोबाव बे न'खरनि मानसिफोरा गासैबो हावग्रिजोबनानै सोंनो हमबाय मा जाखो मा खोन्था मा बाथ्रा ओमफ्राय डाक्टरा माने आथुर बिथांमोनखौ खोन्थाबाय जे जा खोन्थानो गोनां नार्सआ खोन्थागोन आंहा दा सम गैथ'आ नोंथांमोना गाज्रि मोना होननानै ओमफ्राय ब्लडनिफ्राय ओंखारलांनो मानसिफोरा भाबिबाय सोरला मा फावहंकारि डाक्टर लैयो एसे रायलायनाया सम गैया इमानथ' बिजि नायो ओरैनो 1 घन्टा गाहाम लेट जानानै फैदो आरो दा थांनायावबो माबा मोनसे सोंनायनि फिननायखौबो मोनसेबो होलाङासै माबायदि मानसि बेनि उनाव सासे नार्सआ ओंखारबोनायाव आरो फेमिलि मानसिफोरा गासैबो बे नार्सनाव सोंबाय जे मा जाखो खोन्थाया मा बाथ्रा गथ'आ माबोरै नार्सआ होनबाय अपारेशन मोजाङैनो जालांबाय जेबो खोन्था गैया टेनसन गैया नोंथांमोना बे मुलिफोरखौ लाबोनानै होफैनो बिदि होननानै मोनसे प्रेसक्रिपसन गांसे बै न'खरनि मानसिफोरनो आखायाव सासेनाव होबाय होनायाव बे न'खरनि मानसिफोरा बे नार्सनाव सोंबायदि बे डाक्टरा आसलते मानि एफा अहंकार मानि एफा गौरव बिलाइ एसे रायलायलांनो बिहा टाइम गैया फैनायावबो इमान गोबाव जानानै फैबाय आरो दा थांनायाव जोङो सोंबाय गथ'आ माबोरै मा खोन्था बे फंसे बाथ्राखौबो होननो माने बिहा टाइम गैया होननानै बिदि होननायाव नार्सआ मिनिस्लुनानै होनबाय नोंहा नोंथांमोना आसलते गोरोन्थि जादों बे डाक्टराथ' बिराद मोजां बिराद माने अनो मानसिफोरखौ बिराद मोजाङै ट्रिटमेन्ट खालामो मानसिफोरजों मोजाङै रायलायो आरो जोबोद मोजां मानसिया सरल मानसि बिदि होननायाव बे न'खरनि मानसिफोरा आरो होनफिनबाय इमान सरलबाथाय थांनायाव जोंखौ फंसे बाथ्रा होनलांनो हायासै जोंथ' सोंदोंमोन गथ'आ माबोरै जाखो अपारेशना मा जाखो होननानै बेखिनि बाथ्राखौनो बियो होनलांनो टाइम मोनासै होननानै बिदि होननायाव नार्सआ आरो मिनिस्लुनानै होनबाय जे नोंथांमोना मा मिथिगोन दहाय फुङावसो बिथांनि फिसालाया रड एक्सिडेन्ट जानानै बे दुनियानिफ्राय गोमालांबाय आरो दा मोनाबोनो हमबाय बेहा माने माबानो गोथै माबानो टाइम जाबाय आरो बिनिखायनो बियो आथुर बिनिफ्राय थांनायसै बेथ' आसलते फैयामोन दिनै नाथाय नोंथांलानि जाय बाबुनि बे अपारेशननि थाखायसो जोङो जबरदस्ति बिथांखौ माने लिंना लाबोनाय जादों गतिके थिग बिदिनो जोंबो माब्लाबा मानसिफोरखौ माने अरिजिनेल परिबेखखौ बा परिस्थितिखौ मिथिया हसियानो मानसिखौ माने जायखिजाया कमेन्ट्स खालामनाङा नोंगो सोरबाफोर गोरोन्थि मावोबा गोरोन्थि जालाङो आरो मानसिनानो गोरोन्थि जागोन नङाबाथ' बे मानसिया जुदि गोरोन्थि मावामोनबा बेथ' इसोर जागौमोन ना जोङो बेखौ बुजिनानै मोना
सोरखौबा माने मानसिनि मोखांखौ नुनानै जों कमेन्ट्स खालामलाबायो मार केस्रा टाइपनि जाखागोन इ मोखांखौ नायनानैनो आं सिनायनो हाथारगोन बेबायदि माने होननाय मानसि जोङो गोबां मोनो आरो जेब्लाबो बेबायदि मानसिखौ कमेन्ट्स खालामनाङा मानसिफोरखौ होननाङा बेबायदि मानोना 80% मानसियानो बे मेगननि नोजोरा माने थखा होयो जेब्लासिम बे मानसिनि डिटेल्सखौ मोनाबा गतिके जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि भिडिअखौ दिनै फार्स्ट टाइम नायदोंबाथाय आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों